हाजार लाख मानसिफ्रा बेनाव गोबांथार बिजानो फैयो। अंदायगाफोर सानसे समाव बे आइजोआ बे फादार जन मारिया बेनासा जेब्ला बिजानो थाखाय बियो फैयो लाइनाव, जाय फादार जन मारिया बेनासा जेब्ला बिखौ खर'आव दांहां जायो, बे समाव बिनि आखाइया बे आइजोनिसिम सहैया, दांनो नागिरो आखाइया सहैया। आंनि आखाइया मानो बिनि खर'आव थाङा? गोबां मानसिफोरखौ बिये फैनानै बिनिसिम सफैबाय। जेब्ला खर'आव दांहां जायो अब्ला आंनि आखाइखौ सोर हमथाय? रावखौबो नुवा। जेब्ला बे मेगन मोसेबनानै आरज खालामो अब्ला जिसुआ बिजों बुंबाय, बिनि आखाइखौ दादां, मानो नोंनि आखाइखौ आं हमथादों, बिनि खर'आव बिनि आखाइयाव नों बिनि मोदोमाव दादां, मानोना बियो आंनिनो होखानायखा। बिनि बेरामा आंनि होनाय, मानोना दिनैनो दानो बे सोखा जायोब्ला गाबोनो बे आंखौ मावगोन, गाबोनो बे भाबाव गाज्रि लाफिनगोन। बेनिखायनो बे बेरामा इसोरनिफ्राय फैनायखा, आंनो बेनो बेखौ बे बेरामखौ होखादों। बेनिखायनो नों बिनि मोदोमाव बिनि खर'आव दादां। अब्ला फोरबोनिफ्राय बे रावखौ खोनानै आरो बेनिफ्राय बे दर्शनाव मोननानै फादार जन मारिया बेनासा बुंबाय, खोनासं बिनानाव, इसोरा नोंखौ नोंनि मोदोमाव नोंनि खर'आव दांनो थाखाय आंखौ बादा होबाय, नोङो गोजोनै थांफिनदो बिनानाव। बे बाथ्राखौ खोनानै लोगो लोगो सोंदों, बुं फादार, मानो नों आंनि खर'आव दांनो हाया? आंखौ नों मानो बिनो हाया? गोबां मानसिफोरखौ नोङो खर'आव दानानै गोबां बेमारिफ्रा थाबायलांबाय, सोखा जाबाय। दिनै आंबो नोंनियाव फोथायनानै गोजान हादरनिफ्राय नोंनिसिम सफैदों, आंखौ मानो दिनै नोङो आंनि खर'आव दांनो हाया? अब्ला बे समाव फादार जन मारिया बेनासा बुंबाय, खोनासं बिनानाव, फोरबोआ बुंदों जेब्ला नोङो बे बेरामनिफ्राय सोखा जानायखौ मोनगोन, गाबोननो नोङो इसोरखौ बावगोन। जेब्ला नों सुखआव थागोन, गाबोन नोङो पाप मावगोन। बेनिखायनो बे दुखुजों नों इसोरखौ नागिरदों, बे दुखुनि गेजेरजों नोङो बिसोर सफैदों, बे दुखुनि गेजेरजों नों इसोर होननानै नागिरबायदों। बेनिखायनो बे दुखुआ इसोरनिफ्राय फैनाय बोर। बेनिखायनो गोजोनै थांफिनदो बिनानाव। बे बाथ्रा बुंनायाव बे हिनजावा बोराबाखै, रंजादों, खुसि जादों आरो बे फादारखौ हामबाय होदों। जोबोद गोजोननाय थाबाय फादार। बे बाथ्राजों आंनि जिउआव बोलो मोनदों, बे बाथ्राजों आं गोजोननाय मोनबाय, आंनि बेरामा हामाब्लाबो। मानोना नोंगौ मालाबा आंबो मुलि जानानै एसे मोजां जायोब्ला आङो पाप मावो, इसोरनि सिगाङाव खुद्रियो, न'खरनि बिसि फिसायनि गथ' गथायनि जेब्ला आङो सुखआव थायो, थाखा फैसा बायदिसिनाफोरखौ लानानै बे दुखु मोननायजों, बे बोराबनायजों, नांलायनायजोंनो आं पापखौ नाजावो। जेब्ला आंनि मोदोमाव आइखां बायखां जायो अब्लासो आङो बै नांलाय खमलायखौ बावनानै नोंखौनो नागिरो। इसोर आंखौ अनदो, इसोर आंखौ अनदो, इसोर आंखौ बासायदो, जेब्ला नोंखौ नागिरो। जेब्ला बे दुखुआव गोग्लैया, लोमजानाया बारा जाया, अब्ला बे समाव आङो आंनि मावनाय दांनायजों, जानाय लोंनायजों, गावनि गथ' गथाय बिसि फिसाजों बेफोर मावनाय दांनायाव आं पाप मावो। मानोना आं दुखुआव गैया, सुखआव दं। बेनिखायनो दिनै नोंनि बे बोसोनजों आं गोजोननाय मोनबाय। नोंगौ आं जेब्ला सुखआव थायोब्ला आं पाप मावो, आं जेब्ला दुखुआव थायो आं फोरबोखौ नागिरो। बेनिखायनो दिनै नोंनि आखाइखौ आंनि खर'आव दांनो जाय फोरबोआनो बादा होबाय, जोबनो गैयै हामबाय थाबाय। आन्दायगाफोर नंगौ बे आइजोआ जेब्ला दुखुआव गोग्लैयो अब्लानो इसोरखौ नागिरो। जेब्ला बियो दुखुनिफ्राय, बे लोमजानायनिफ्राय जेब्ला बियो मोजां जायो अब्ला बियो बै इसोरखौ बावगारो, गिर्जा खालामनो बावो, रजारि खालामनो बावो, बिनो बावो। जेबो दुखु जायाखैब्ला मानो बेनो जोंनि जिबनावबो बेबायदिनो। जेब्ला जों दुखुआव थायोब्लानो इसोरखौ नागिरो, जेब्ला जों लोमजायो अब्ला जों इसोरखौ नागिरो, जेब्ला जों सुखआव थायो इसोरखौ जों बावगोमालाङो। आन्दायगाफोर गोबां सुबुंफोर जोंनि जिबनावबो बेबायदि
बै आइजोनि फोरबोनि बेखायनो बे बाराजान मारिया बिनायनि गेजेरजों फोरबो बे बोसोरखौ बेनि मोदोमाव आखाइ दाहोन बेनि खर'आव आखाइ दाहोन मानो बे मोननाय दुखुआ इसोरनिफ्राय फैनायखा जाय आइजोआ दिनै बे फादानिफ्राय बे बुंनाय बाथ्रायाव बियो फादाखौ दुखु मोनाखै इसोरनि सायाव दुखु मोनाखै गोजोन मोनदों जों नाथाय सोरबा बिजानो फैनायाव सोरबा बियाब्ला दुखुसो मोनगोन मालायखौ बिया आंखौ बिया जे थांखि लाना फैदोंमोन आं मानो हामा बे समाव भैरबआ थांफिनगोन नाथाय बे आइजोआ हामाखैब्लाबो बिजानो मोनाखैब्लाबो बे बाथ्राजोंनो बे गोजोननाय मोननानै अब्ला बे गावनि हादराव थांफिनदों सानसे समाव बियो बे बेरामजोंनो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय आरो बे समाव जेब्ला गोबां सुबुङा बिनि गोथै मोदोमनि खाथियाव आरफोरखौ नुजोबदों मानोना बिनि जिउखौ आरफोरफ्रासो लानानै थांदों मानो बे गोथारै फाव शिक्षा लानानै थैनाय सिगां ब्रह्म नाजावनानै थैनाय सिगां आत्मा लानानै मोजांथार गोसो गाबनानै बे फोरबोखौ मोननानै बे बेरामजोंनो बे बुहुमनिफ्राय आनजायलांबाय आरो बे फोरबोखौ मोननानै पाप शिक्षा लानानै आत्मा लानानै बियो इसोरनि गेजेराव अननायजों आरफोरफ्रानो बिनि जिउखौ लांबाय आलदाफोर दिनै बे बोसोरजों जोंखौबो मिथिहोदों जेब्ला जों दुखु थायो इसोरनि बोरखौ मोनो सुखु थायोब्ला जों इसोरनिफ्राय गोजान जायो बे आइजोनि बे इसोरनि अननाय मोननायखौ नायहर बे फोरबोनि गेदेर अननायजों बे बेरामजों बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय सोरबा सोरबानि जिउआवबो जानो हागौ बेबायदिनो गोबां गोथारफोर गोबां फादार सिस्टारफोर सोरबा सोरबा बेमारफोरजों थैलांबाय बिसोरो मोजां पाप शिक्षा लानानै मोजां प्रप'ज मोजां आत्मालन बेबायदि खाबुखौ मोननानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय अब्ला बिसोरनि जिउआ आफानियाव सोरगो रायजोआव जों बेखौनो बुंदों मोजाङै थैनो हानायनि जों बियो गासै थैनायनिफ्राय मोजाङै थैनो मोननायनि बोर बियो जों थैखागोन बयबो थैगोन रावबो बे जेरैनो रावबो बारग'नो हाया सानसे जोंबो बेफोरनिफ्राय बिदाय लानांगोन नाथाय जोंनि थैनाया गोथारै जानो नांगोन जोंनि थैनाया मोजां पापसिमान लानानै मोजाङै गोसो गाबनायजों जोंनो थैनो नांगोन आरो बेखौसो सोर हामजायो हालेलुया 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 अनजागाफोर जेरै गोथार पाउलुसा रमारिफोरनि हरनाय लाइजामनि गेजेरजों रमनि जेरै 8 बालाक 27 जों फरायब्ला मोनो जोङो मिथिगौ गासैबो इसोरखौ अनग्राफोर जों बयबो मिथिगौ इसोरखौ अनग्राफोर होननानै गोथार पाउलुसा बुंदों जोङो मिथिगौ इसोरखौ अनग्राफोर बिनि दोनखानाय बायदि लेंहरजानायफोरनो इसोरनि दोनखाजानाय बायदि लेंहरजानायफोरनि थाखाय गाहामनि थाखायसो मावफायो होननानै इसोरा मालाबाबो गाज्रिखौ मावा जों सानो इसोरा मानो आंखौ नायफिनदिया इसोरा मानो आंखौ अनदिया इसोरा गैया नामा इसोरा आंखौ अनो नामा इसोरा अननाय मोनबा दिनै आंनि बेरामा मानो हामाखै इसोरा अनदोंब्ला मानो बिदि दुखु जानांगौ इसोरा आंजों लोगोसे दंमोनब्ला आं दिनै मानो हावरिया जानांगौ आंनि जिबनाव मानो दुखु गाबनाय जानांगौ बे साननाया जादों आन्दायगाफोर मानसिनि संसारनि साननाय नाथाय इसोरनि साननाय बे बाथ्रा नङा मानोना आन्दायगाफोर जेरै जों मिथिबाय आन्दायगाफोर जोङो मिथिगौ गासैबो इसोरखौ अनग्राफोर जायफ्रा इसोरखौ अनग्राफोर इसोरनि अननायफ्रा माखौ फोरमायो अनग्राफ्रा माने जायफ्रा इसोरनि खाथियाव मोगै जाब्लाबो बेराम जाब्लाबो आन्दा जाब्लाबो बेखौ जों इसोरखौ अनग्राफोर होनो बेराम जानायाव खुद्रियो हामाब्ला खुद्रियो फावबाबो बेखौ इसोर अनग्रा होना अननायगाफोर गोथारफोर बेखौ बुंदों जोङो मिथिगौ गासै इसोरखौ अनग्राफोर बिनि दोनखाजानायनि लिंहरजानायफोर जायफ्रा अनजागाफोर इसोरजों लिंहरजानाय नङाब्ला इसोरजों लिंहरजानाय नङाब्ला रावबो जोङो बे इसोरनि रायजोआव सहैनो हाया इसोरजों अनजाग्राफ्रासो इसोरखौ अनग्राफ्रासो बे इसोरनि रायजोआव लिंहरजागोन गोबां इसोरनि खामानि मावग्राफ्राबो इसोरनि लिंहरनायजोंसो
मावनो हागोन सोरखौबा दौरि